खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो सोरजिदा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे इउटिउब चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। गिबियावनो दङ मुसलपुर जिल्ला UPPLनि थामथि बोसोरारि जथुम्मा। आथिखालाव बिटिआरआव गावबागाव राजखान्थि दोलोफोरा लासै गावबागाव राजखान्थि दोलोफोरखौ बायदि बायदि हाबाफारिनि गेजेरजों मोनसेजों नङा मोनसेजों राफोद खालामनो नाजानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। मैयाबो मुसलपुर जिल्ला UPPLआ गावनि बोसोरारि जथुम्माखौ गोबां दोलोनि मावथि आरो रायजो राजाफोरखौ लानानै खुंनाय नुनो मोननाय जादों। मिथिनाय बायदिब्ला बे हाबाफारियावनो गुबुन गुबुन दोलो आफादनिफ्राय गासै 3,000निबो बारा सोद्रोमाफोरा UPPL दोलोआव आखाइ हमफैदों होननानै मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि बे हाबाफारियाव बिटिआरनि मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांजों लोगोसे बिटिआरनि बुंथिगिरि काथिराम बर', MLA भुपेन बर', MCLA मन्टु बर' आरो UPPL मिरु आफादनि गाहाय नेहाथारि राजु कुमार नार्जारी बिथांमोनहाबो बाहागो लाफैदोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। प्रमद बर' आरो खाम्फा बरगयारी बिथांमोनखौ खौसेयै बाथ्रा सावरायलायनाय नुनो मोन्दों। मैयानि खौरां बिजों आरो समाजारि बिजोंफोराव बयनिख्रुइबो बांसिन गोसारनाय मोनसे सावगारि एबा भिडिअ' जेराव आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' आरो बिटिसिनि बारग' लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारी बिथांमोनखौ गोबां समाव बेरेखा दोलोनि जानानै गोबां बाथ्राफोरनि गेजेरजों दान्थे बिदान्थे जाबाय थाबोदों बिथांमोनहा। नाथाय मैया क'क्राझाराव जानाय बाथौ आर'ज आरो खेराइनि जथुम्मायाव सानैजों बायदि बाथ्राफोर सावरायलायनायखौ नुनो मोननाय जादों। बेखौ नुनानै जोंनि बर'नि सुबुंफोरा गोबां सोद्रोमाफोरानो खौरां बिजोङाव गोबां सावरायलायनाय नुनो मोननाय जादों। MLA अखिल गगैनि फिन मोनसे जोबोद बेंफ्रुसार बिबुंथि। बिथाङा बुंदों सर्बानन्द सन'वालखौ नायनानैसो आसामनि रायजो राजाफोरा BJPनो भट होदोंमोन। मिथिनाय बायदिब्ला शिबसागर बियाबनि MLA अखिल गगै बिथाङा आसामनि बायदि बायदि जेंनाफोरखौ सुस्रांनांगौनि थाखाय हिमन्त बिश्व शर्माखौ बायदि बाथ्रा बुंबोबाय थानाय बायदिनो मैया आरो फिन मोनसे गोख्रों बाथ्राखौ खौरां बिजोङाव बुंथिना होबावो। बिथाङा बुङोदि बेबादि हिटलारनि गिबि मन्थ्रि फैगोन होननानै रावबो सानाखैमोन। मानसिफ्रा सर्बानन्द सन'वालखौनो गिबि मन्थ्रि जाफिनगोन साननानैसो BJPनो भट होदोंमोन, उनाव हाइजेक खालामबाय। बे सल'खौ आं बायदि गोबाङानो आसामाव मिथिगौ होननानैबो बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों रोखायै बुंथिना होबावो। प्रमिला देरहासात आरो हाग्रामानि हिन्जावफोरानो जुदि गोदान हाग्रा सिफायना साहा बागान खालामो हायोब्ला सरासनस्रा सुबुंफोराथ' मावखागोन। बे बाथ्राखौ बुंदों आथिखाल बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। लोगोसे बिथाङा बुंबावोदि 17 बोसोर सरकाराव थाबोनाय खुंथायनि बिबानगिरिफ्रानो हाग्रा सिफायना बायदि बागान खालामोब्ला देरहासातनि मुङावनो मोनथाम हाग्रा ओनसोलाव दाबो साहा बागान दं होनना बुंबावो बिथाङा। लोगोसे बे साहा बागानखौ एरखुनो थांगासिनो दं होननाबो बुंथिबावो। मख'जाथावदि बेबायदि गोदानै हाग्रा सिफायनानै थाफैनायखौ माब्लाबाबो बिटिआर सरकारा कमप्रमाइज खालामनाय जानाय नङा होननाबो गोख्रों रावजों फोरमायथिबावो बिथाङा। मुसलपुराव BPF होननानै लाग्रा मानसि गैला बाथ्राखौ खोनाना नोंथाङाबो आसरित मोनदों जानो हागौ। नंगौ, बाथ्राखौ बुंदों आथिखाल बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथाङा। मिथिनाय बायदिब्ला मैया मुसलपुर जिल्ला UPPLनि थामथि बोसोरारि जथुम्माया जानानै थांबाय। बे हाबाफारियावनो बाहागो लानानै बिथां राकेश ब्रह्म बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव गोबां बाथ्राफोरखौ बुंथिनाय जायो। जेरै मुसलपुराव गावखौ BPFनि बुंनानै लानो हानाय मानसि गैला। बिथाङा बुंबावदे मैयानि बे हाबाफारिनि गेजेरजों गासै गुबुन गुबुन दोलोनि 3,800 सुबुंफोरा UPPLआव आखाइ हमफैदों होननानै बिथाङा बुंबावो। आरो बेनो बिटिआरआव माब्लाबाबो जाफेरै मोनसे जाथाय जादों, जेराव फ्राय 300 सुबुङा GSPनि आरो 3,500आनो BPF दोलोनिफ्राय हाबफैदों होननाबो बुंथिबावो।
लोगोसे बिटिआरआव 3rd ग्रेड 4th ग्रेडनि साख्रिजों लोगोसे फरेस्ट बिफानाव थाबैनो साख्रि होनो थांगासिनो दं होननानैबो बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिना होबावो। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा बेखिनियानो। गोजोन्थों।